दुलाराय बर' फरायसाफोरनि थांखि आरो मावथांखिया जोंनि थांखिया नोजोरा स्पष्ट जोङो सोरबा बुंनायजों खामानि मावा जों रायजो राजानि मोजां थाखायसो खामानि मावो आरो मोनसे बाथ्रा दङ जाय मानसिया खामानि मावो बे मानसिया रावखौबो रावखौबो सोंखारिया जायफोर संगठना सोंखारिदों मानो सोंखारिदों जों बेखौ बिजिरनायनि जों सम गैया जोंनि खामानिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसाफोरनि खामानि जाहैबाय जोंखौ बुंदों बर'फोरानो आसामनि हानि फिसा बेवहाय बिथांमोनानो गिबि रायजो जानाय आरो जों गिबि रायजो जानायब्ला जों दिनैसिम मानो उनफिननानै दङ जों मानो दावगानो हायाखै बेफोर जे जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो जोङो मा रायजो राजानि गेजेराव जों हाबस'नो आरो रायजो राजाखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ बेवहाय सोरबा जोंखौ सोंखारिदों सोंखारिया जों बुंनांगौ गैया बिथांमोना मानो सोंखारिदों बिथांमोनासो मिथिगौ नाथाय जोंनि नोजोरा स्पष्ट जे बर' हारिया बेवहाय जोङो बयजोंबो बाख्नाय जानाय हारि हिसाबै जोङो थांना थानो लुबैयो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुंलांदों जे जोंनि रावखौ जोङो मुलुग दरबाराव जों गायसननांगोन आरो बिथाङा मोनसे स्पष्ट बुंलांदों जाय रावखौ जों रायलायो बेनो जोंनि बिमानि राव बे रावा बेसेबांबा गोदै आरो बे रावखौ लानानै जों गोग्गायो नाथाय बे रावा रावखौबो हेव खालामा गुबुन राव बायदि बे रावाबो थांना थानो लुबैयो भारत सरकारनि 8 शिड्युलाव हाबनाय राव आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज महरै जोंनि गनायजानाय राव बे रावखौ जुदि जों मुलुग दरबाराव सिनायथि होनांगौब्ला जोङो जोंनि बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो बिनि थाखायनो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा जों खामानि मावबाय थादों बेयाव खुनु राजनितिक एजेन्डा गैया स्पष्ट बिटिआर सुक्तियाव दुलाराय बर' फरायसाफोरा सागान होदों बेवहाय जों 75निबो बांसिन माखासे जों दफाफोर मोनदों आरो बे दफाखौ रोखा मावफुंनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोंनि बिबान आरो बे दफाफोरा बांसिनानो राजखान्थिजों लोब्बा गोनां बेनि थाखाय जिहेतु राजखान्थिजों लोब्बा गोनां बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा राजखान्थि बादियै जोंनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों एखमब्ला राजखान्थि बिथिङावबो जों खामानि मावनो गोनां जायो बेवहाय खुनु राजखान्थि दोलोजों दुलाराय बर' फरायसाफोरा बाहायजानाय नङा बाहायजायाखै आरो इयुनाव बाहायजानाय नङा आरोखि मेलनि गेजेरजों बिथांमोना हाबाफारि लादों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन फैनानै बाहागो लाबाय गोजोननाय मोन्दों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम जों बर' हारिनि सिनायथि रैखाथि खालामनायनि थाखाय जिखिनि थांखि मावथांखि लादों बे थांखि मावथांखि लानायखौ जों दुलाराय बर' फरायसाफोरा गेवलां मेलनि गेजेरजों जों रायजो राजानो फोरमायो आरो रायजो राजानिफ्राय जोङो मदद नागिरो मानोना जोंनि जि थांखि बिथांखि बेखौ मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला बर' रायजो राजाफ्रा जोंनो मदद होनांगोन आरो जोनोमनिफ्रायनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसाफोरनि थांखि मावथांखियाव रायजो राजाफ्रा जोंनो मदद होदों आरो फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा बर' हारिखौ बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन बे आद्रा सिमांखौ जाफुंनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरा गोबाव लामा हान्थिनो थाखाय जोङो माखासे मावथांखि लादों जेरै बड'फानि जि आद्रा सिमां थालांनाय बे सिमांखौ मोगथां महराव जाफुंनो थाखाय जोङो 2010 मायथाइयावनो जोङो बड'फा गोजौ ट्रेन सोलांनाय मावथांखि लादों आरो बे मावथांखि लानानै जोंनि जिल्ला आफादफोर जोंनि दखर आफादफोर जोंनि दालाइ आफादफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो 2021 मायथाइयाव जोङो सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों गोदानै लानाय जादों आरो बेखौ लानानै फैबाय थानाय 6 बोसोराव दुलाराय बर' फरायसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जों खामानि मावनो थांखि लादों आरो बेफोर बाथ्राखौनो जों दिनै गेवलां मेलनि गेजेरजों जों रायजो राजानो फोरमायदों आरो रायजो राजानिफ्राय जों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476
977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।